हेल' लोगोफोर, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि सन्जित गयारि इउटुब चेनेलाव बरायना लाग्राय जाबाय। लोगोफोर, दिनै जेबो टपिक गैया आरोना, जास्ट माने नोंथांमोनजों इन्टारटेनमेन्ट दसेनि थाखाय आरोना भिडिअखौ लाना। हेल' लोगोफोर, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै, शेयार खालामनानै, लाइक खालामनानै सापर्ट खालामदो लोगोफोर। स' लोगोफोर, आं दिनै माने आंनि मैगं बारियाव दं आरोना। लोगोफोर, नोंथांमोना नायबानो जाबाय, आं मैगं गायदों आरोना। लोगोफोर, मैगङा जोबोद गोरलै गोरलै आरोना। नोंथांमोना आङो थेवबो ससे क्लिपनि गेजेरजों खोन्थागोन आरोना। लोगोफोर, आं बे सबाय बिमा गायदों आरोना। सबाय बिमानिफ्राय मा होनना बुंगोन बेखौ, थाइबें गायदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय बाखि मैगं दं आरोना, नै बहल गायगोन आरोना आं। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर, दिनै इसां जेबो टपिक गैया, थेवबो आङो फेस भिडिअ लाबोया गोबाव सम जाबायमोन, बेनि थाखायनो आङो दिनै नोंथांमोननो लाना फैबाय आरोना। लोगोफोर, नोंथांमोननि खबरा माबायदि दङ आरो नोंथांमोना दासान्दि मा मा मावगासिनो दङ, नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। आरो लोगोफोर, जिउआव मालाबाबो दुखु दाहा दा खालाम आरोना। लोगोफोर, जेसेबां हायो नोङो साक्सेस जानो थाखाय जोङो मिनि खुसि जोङो नाजाबानो जाबाय। लोगोफोर, जिउआव जोंनि लाइफआव गोबां दुखु दाहायाथ' फैया नङा फैखायो, थेवबो लोगोफोर, दुखु दाहाखौ नेवसिनानैब्लाबो जोङो मिनि खुसि आरोना लोगोफोर, जोङो खामानिफोरखौ मावलांबानो जाबाय। लोगोफोर, नोंथांमोना सानना नायबानो जाबाय, जुदि जोङो हमनानै ला मोनसे फटक लानो थांबाय, जेब्ला जों फटक लानो थांनायाव जुदि जोङो स्माइल मिनिनानै जों फट'खौ लायोब्ला फट'आ जोबोद मोजां फैयो। थिग बेबायदिनो जुदि स्माइल मिनियोब्लानो जुदि जोंनि फट'आ जुदि मोजां फैयोब्ला, अब्ला जोङो लाइफआव मिनि मिनि खुसि थाबाय था, मिनि खुसि खामानि माव, मिनि खुसि जा लोंथा, अब्ला जोंनि लाइफआबो अराय सम आलो गोजोन मोजां जालांगोन जोंनि संसाराबो। थिग बेबायदिनो आरोना लोगोफोर, दिनैनि टपिकआ बेखिनियानो आरोना। स' लोगोफोर, दिनैनि टपिकआनो बेखिनियानो आरोना। लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि भिडिअ बेखिनियानो। नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो। लोगोफोर, thank you so much, bye bye. Next video लोगो मोनगोन। नोंथांमोना दायो आंनि मैगं गायनाय ससे क्लिपखौ नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर, thank you so much, bye bye. Next video लोगो मोनफिनगोन आरोना लोगोफोर। लोगोफोर, बेनो जाबाय आंनि सबाय बिमा यानि लेस्रि आरोना, गायदों आरोना आङो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय।